Nih, buat gising layo otomatikसो जोंना सिस्टेमा नै हारसिं गिदिंबाय थायो। आदैमोन गोबावजों भिडिअ लाबोलायबाय नै जोंहा जासावनाय साख्रि मोनदों सोरहाबा बिनि थाखायनो एकदम बरिया स्पेशल पार्टि दं आरो संग्राया नै हंकंनिसो हंकंनिफ्राय फैदों। थावाबो 10 लिटारसो खागोनदां। नैबे थैखौथ' खिथानो हाला आङो कपिराइट फैजोबो। बेखौ साइडआव दोन। नै गल ब्लाडार किडनि स्टन ओमफ्राय मा होनोमोनलाय आदार एरला इले लासिगोन गल ब्लाडार साइ जोङो किडनि गल ब्लाडार अमानि डेन्जार बुस्थुखौ जाखावनोसैलाय नैबेहाय रुदोंमोन नै माल बुहा मा होनदों बेयाव रुनाया बोरैबा हबनो कारि पाता दं नेरसिन संग्राया नै नेरसिन आसामावथ' जाया जाहैबाय जाया गारहरोसो बिसोरखौ आसामावथ' जाया जाहैबाय हाग्रासो होनो जाहैबाय संग्रायाबो बायनानैसो लाबोदों जोंहा लागावनोसै आदैमोन नायलांबाय था मल नै उखुन्दै खुलायखादों अट'मेटिकनो ए टु जेड नायलांबाय था आदैमोन जों संनायखौ होलांबायनो लागायबाय बुरैगोन नों बोरायगोन नों संसार जालांगोन लायनोसो बिगाब्रै बिगाबा गयनि बागान गायना दोनखागोन लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोदों लागाव मोजां फ्राय एवदो दैखौ लास्टाव हो ओमफ्राय दै रानबाथाय बिदिखौ होदो लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोदों लागाव खाबाय बरिया जानोसै दिनै नांगौबा ओंखामखौ खम जागोन ना बिदतल' जागोन दा हालप्लेटनिसो होनसै आङो बिदत गैयाबानो जानो हाखालै दा बिदत होनो ने बिदत गैयाबानो जानो हाखालै नै नै गरम मस्ला दं माबा ब्लेक कब्रा दं माबा माबि दंजोबो नै जों अनेक जातनि मस्ला मोदोमलायखादों बिदत नङाबा जानो हाखाया जाहैदों बिदत गैयाबानो जानो हाखाया ने जिरा पाउडार गारसोमनायसो जिरा पाउडार गरम मसाला जानबा जायाबाथा दुन्दिया पाउडार नाय पाटुन चिली बानलु पाउडार लागा हालदै जानोबा जायाबा दा बांद्राय मस्ला जानाङा बिदि गाज्रि आरो जिन्जार गार्लिक दंबावसो बेखौनो जालाबो सिखाङो जाला हंकंनिफ्राय फैदों संग्रायाबो फैदों प्लास्टिक मोननायखायसो बेबो 24 घन्टानिल' मोनखानायसो नै बेथ' नै गिदिं लायो अट'मेटिकसो जोंना सिस्टेमा नै
हारसिं गिदिंबाय थायो गिदिंलायो नामा? रिमटनि गोजा एकदम हारसिं गिदिंखायो नै अट'मेटिक नंखायसो सानगोन सोरबा सोरबा रिमटनिसो नै बाटना सुइचल' होनांगौ बवा अट'मेटिक गिदिंबाय थायो गारसनबाय गारलिगा हाथ'ला गारनोसै जों एवफ्रामसै ने लागावबाय ने बेखौ लखबनोसै ओंखाम जानोसै बिसोराव ना मा होनो हा बेखौ लखबनोसै दां गोदिखौ होजानाय नङा हा ख्रेब ख्रेब मोनजागोन नङाबा हाखौथ' मोननाय नङा मोननायालाय एसे दासो जाथाव आदैमोन एसे मादैमोन फाइनाल लुकआव एसे फैहांबाय जाहांनायनि महराव नै मल एवबाय फ्रामनो नै गोजा जालायनायनि जारौ होनो जारौ होनो গাহৰি খোৱা জাত এতিয়া কোনে বেছি খায় গাহৰিটো আমাক বড়োবিলাকক কৈছিতো গাহৰি খোৱা জাত गावा जा এতিয়া কোনে খায় हारसा मानसि खाय हारसा मानसि खाय लेखाफोरा नामा মই গাহৰি খামে খাম हारसा मानसि बेसे खाय मा नाम लागायबाय गाइसनि ब्लाड टेस्ट एसे सोलायदों आं हालाखौ बांद्राय गाज्रिना जाबाय फाइनाल गाइस दुन्दिया होबाय दसे थानानै जानोसै जोङो दा जानायखौ नायबानो जाबाय सोर बांसिन जायो दा ना मा होनो आंथ' बिराद खम जायोलै उदैया फिसाना उदैया फिसा गल ब्लादार गैयाना आरो वाव जानोसै नै गाइस लाबोहांबाय दालि ओंख्रि रिलिगेटआव साख्रि मोनदों नै बियो केरफ्रामाव बिथाङा नैलाय साख्रि मोनदों मालाय रिलिगेटआव जया बेवाइनोलै रिलिगेटआव साख्रि मोनदों मालाय बिनि पार्टि जाहोदों बिदरजों बड'लेण्ड एफसिआव देरहानायनि जाहोदों सासेया ओमफ्राय सोर साख्रि मोननायखौ हरबाय नामा हिनजाव गोदाननि साख्रि मोननायखौ हरबाय नामा नोंलाय अमा बिथै जानोसै गाइस गोथावनो जानोसै जानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय गोथावबो जाखादों गावसोर जाखांबाय आरो जों बेनियाव ओइ फटक जाया आंजों बरिया ना माबायदि बरिया नै रायजोफ्रा जाजोब्बाय हा लाइभ नङा इउटुबाव नायदों
Menalia. साख्रि मोननायनि जाहोदों नै बेनो हाग्रामाया रेलवेनि ना रेलवे डिपार्टमेन्टाव हमनाय नालाय गेटमेन लाइफआवसो खेरफुरामाव